माब्रै दं एमाव राजा? नों बोरै मोनफैखो? बेवहाय जोंखौ दं होननानै नों बोरै मिथिखो? नोंनि थंखौ नागिरनाया आंनि थाखाय गोरा खामानि नङा एमाव राजा। बे बुहुमा बुंनो थाङोबा जोबोद फिसा। बेनिखायनो नोंनि थंखौ नागिरनायाव इसेबां गोब्राब जायासै। बाखि नों मोजाङैनो दङ ना एमाव राजा? औ, मोजाङैनो दङ। नाथाय नों मानो बेवहाय फैदों? आंथ' नोंनि खौरां लानोसो फैदोंमोन। नाथाय आंजों लोगोसे आलासिबो फैफादों। सोर? मादै? मादै? हाबाब, आंहा नोंजों जेबो खोथा गैया। फावगालि, थौदो न'आव थांनोसै। बेवहाय गोदाव सोराव बिदि थाजालाबाया। आं थाङा। मानि थाखाय थाङा? हा फावगालि, मानि थाखाय थाङा? आं एमाव राजाखौ गारनानै थाङा। एसेबां गोरलै नंदों नामा फावगालि? बिमा बिफाखौ गारनानै बेलेग जायगायाव फैनानै बेफोरबायदि थाफैनाया एसेबां गोरलै नङा। थौदो, दाबो जेबो जायाखै, न'आव थौफिनदो। आं थाङा आयै। आं एमाव राजाखौ गारनानै मालाबाबो थाङा। एमाव राजा, नोंनो गासैबो फोरोंजोबनानै दोनदों आरो ना। न'आव थौफिन। नोंसानि बिमायाबो नोंखौ नागिरनानै गाबगासिनो। बिमानि फारसे जेबो साननाय गैला नामा नोंसोरनाव? थौदो न'आव। जेबो सम जायाखै नोंस्रा बेफोरबायदि थानानै बेफोरबायदि गोदाव सोराव जानो। बुहुद खामानि मावबावनांगौ दं नोंस्रा। बिराद सोलोंबावनांगौ दङ नोंस्रा। थौदो न'आव थौफिनदो। आं थाङालै मादै। आं आरो न'आव मालाबाबो थांफिननो हानाय नंला। आफाया जोंखौ गनायनायबो नंखाया। नों बिदि बुंनानैनो आंनि फिसाजोखौ लाखिबाय थादों आरो ना। फावगालि, थौदो आइ, थौदो न'आव। आं एमाव राजाखौ गारनानै थाङा आयै। आं एमाव राजाजोंनो थानोसै आयै। आं एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो। एमाव राजायाबो आंखौ। जों सानैया गारलायनानै थानो हानाय नङा आयै। जोंखौ मालाबाबो गोजान दा खालाम आयै। आं नोंखौ बिदिसो फोरोंदोंमोन आरो फावगालि। आं दि नोंखौ गियान होनायाव इसेबां आंखाल जाबायना, जायनि थाखाय नों दिनै बिमाखौ नागारनो ओंखारलायबाय। दा हाबा जानानै संसार खुंनानै मा मोनगोन नोंसोरलाय? नोंसोरनि नुनाय सिमांफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा माथो। आरो गुवाहाटियाव थानानै संसार जानाया एसेबां गोरलै नङा। नोंसोरनि आखायाव मा मोजां खामानि दङ? नोंसोर माबोरै सोलिगोन बेवहाय? नोंसोर न'आव थांफिनोब्ला फरायनो हागोन, माबा मोनसे खालामनो हागोन। दानो नोंसोरो संसार जानो लुगैथारबाय नामा? औ आयै, जों संसार जानो होननानैनो फैखादों। दहाय नों जोंखौ लांफैनो होनबानो जों थाङा माथो। आरो आं देरबाय आयै। आंखौ हेगारनानै होदो। आं जेब्लाबो नोंनि साखाथियाव थाबाय थानो हाया। नोंनि फिसाजो जानो हागौ, नाथाय नोंनि सम्पति नङा आं। मा होनखो नों? सम्पति? औ, आं नोंनि सम्पति नङा। आं एमाव राजाखौ गोसो थोयो आरो आं एमाव राजाजोंनो थागोन। आंथ' नोंजों थैजासिम संसार जानो हायाना आयै। आंनि लाइफआव इन्टारफियार दा खालाम आयै। नों आंनि बिमाबानो नों आंनि गासैबो डिसिसनखौ लानानै होगोन बे नङा। बयहाबो गावबा गावनि लाइफखौ लानानै डिसिसन लानो मोन्थाय दङ। बेवहाय नोंहा जेबो बुंनो दरकार गैया आयै। ओंखारलां, जोंनि न'निफ्राय ओंखारलां। ओइ फावगालि, लाजिया नोङो बिमाखौ बिदि बुंनो? बे मालाय हौवानि थाखाय बिमाया गाज्रि जाबाय नोंनि थाखाय। जाय बिमाया नोंनि मोजां गाज्रिखौ हास्थायो, बेखौ नों उल्था बिदि बुंबाय। लाजिनाय गैया नों फावगालि? माबायदि फिसाजो नोंलाय? नोंनि बिमानिफ्राय नोंनि गोसो थोनायासो देरसिन जाबाय। औ, जाबाय। जाय मानसिजों आं थैस' थांस' रायजो जागोन, बेनो जाबाय एमाव राजा। एमाव राजाया आंखौ जेब्लाबो खुसियाव दोनगोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। आंबो आइखौ मोजां मोनो, नाथाय आइयाबो आंनि डिसिसनखौ रिसपेक्ट होनांगोन, मान होनांगोन। आं जायखौ मोजां मोनो, बेखौ बेबो बोजबनानै लानो हानांगोन। आंखौ जुदि फिसाजो सानबाय जेब्ला, जुदि आंनि खुसियाव खुसियानो जाफानो रोङाबा, आंनोलाय मानो नांगौ बिदि सोमोन्दोखौ? आं थांफाया आयै नोंजों। आं एमाव राजाजोंनो थैस' थांस' बेवहायनो रायजो जागोन। बोथिसे रानगोन, बोथिसे जागोन। अब्लाबो आं एमाव राजाजोंनो थागोन। नों दासो बिदि बुंदों। साननैसोनि उनावनो संसार जानायखौ नोंबो बागोन। होमबाना बिमाखौ नोंनो गोसोखांफिननांगोन। दा नों बिमाखौ मोनदों होननानै रायलाबायना लानाङा, गोखा गोखा राव बाहायनाङा। जाहाथे उनाव नोंनो फस्थायनाङा आरो। माया मोजां माया गाज्रि आंबो मिथिगौ। नोंहा बेवहाय बुंनो जेबो दरकार गैया जोंलारि। नों नोंनि खोथाखौ सान ना, नोंनि फिउचारखौ सान। आंनियावलाय मानो गेजेराव हाबदों? नोंहा बिमानि फारसे एफा अननाय दङब्ला नोंहा नोंनि बिमाखौनो फुजिहैबाय था। फावगालि, बारा जाबाय नोंना। दिनै नों एमाव राजानि थाखाय आंखौ बिदि होनलायथारबाय आरो ना। आं मिथिगौ नों एमाव राजाखौ मोजां मोनदों, बिराद गोसो थोदों। बेफोरबायदि बैसोआव बेफोरबायदि जाखायो। थौदो फावगालि आइ, थौदो। नोंस्रा हाबा जानो गोबाव सम दंबावो। थौदो आइ। थाङा माथो। नोंजों न'आव थांफाबा नों आंखौ न'आव जोबनानैसो दोनगोन आरो एमाव राजाजों आं रायलायनोनो मोननाय नङा। बेनिखायनो आं नोंजों थांफाया। अब्ला फाइनाल डिसिसन लामारबाय होनबा नों? औ, आं फाइनाल डिसिसन लाबाय। आं एमाव राजाजों नङाबा जेरावबो थाङा। नों जुदि आंखौ लांफानो गोसो जादों, अब्ला एमाव राजाखौ लांफानांगोन आरो एमाव राजाखौ जोंहानि न'आव लांनांगोन। आरो बे खामानिखौ जोंखौ हाबा खालामग्रोनायनि उनाव लांहोनांगोन। जोंखौ गुवाहाटियावनो मन्दिराव हाबा खालामना होनानैसो लांनांगोन।
नङाबा थां आं। बिदिब्ला नोङो हाबा जाथारमारगोन। एसेबां हाबा जानो लुगैथारबाय। औ, आंहा नोंसोरनि सायाव फोथायनाय गैया। एमाव राजाजों आंजों हाबा होबासो आं थांफागोन नोंसोरजों आरो एमाव राजाखौ लांफाबासो। आं नंखाय बादा मालाबाबो होनो हाया आरो नोंसोरखौ आं हाबा खालामनानै दानो होआ। दा न'आव थफिनदो। उनाव मा जायो जाबाय थागोन। संसार जानो गोबां टाइम दंबावो। बेनि सिगां नोंसोर माबा मोनसे मावनानै लाग्रोदो। हाबा जाबा गासैबो प्रब्लेमा सल्भ जाया आरो हाबा जाखांनायनि उनाव गोबां दायित्व फैयो। सावगालियाय, नोंथ' ओंखाम ओंख्रि मोजांखौनो संनो रोङा। माबायदि रायजो जागोन नों? थौदोहाय, न'आव थफिनदो। आं थाङा होनबायना। मानो एसेबां अख्रा खालामदों? इन्डियानि ल' मथेबा जों हाबा जानो हायोथ' दा। आंथ' 18 बोसोरनि उनाव नंला। आंथ' 19 बोसोर जाबाय। आंहा हाबा जानो समबो जाबाय। नाथाय नों दासो 19 बोसोरल'। नों बुहुमनि मोजां गाज्रि जेबोखौनो मिन्थियाखैहाय। थौदो, न'आव थफिनदो। आं थाङा होनबायना। आं नोंनि सम्पति नङा होनबाय दा, नोंजों बाहायजाबाय थानो। फावगालियाय, बिदि दाबुं। आं नोंखौ मालाबाबो सम्पति साना। आंनि जिउसो सानो। नोंसोर गैयाबा आंहा लाथिख'सो। फिसाफोर थाबासो न'खरा आबुं जायो। थौदोहाय, थौदो। आरो एमाव राजा, थौदो नोंबो। नोंसानि आइया नोंखौ नागिरनानै गाबगासिनो। मादै, आं थाङा। फावगालिखौ लाङोबा लां, नाथाय आं थाङा। आं थाङा माथो। आंबो एमाव राजाजों थागोन। थांदो नोंसोरो। जों सानैनि रायजो जाहां जानायाव डिस्टार्ब खालामफैनाङा। बिदि बुंथारबाय आरोना। होमबा फाइनाल डिसिसन लामारथारबाय? औ, लाबाय। होमबा खोनासं। आं नोंखौ लांनो फैदोंमोन सासे बिमा जानानै, गावनि फिसाजोआ जाहाथे आलाय सिलाय दाजाथों होननानै। नाथाय नों आंखौ उल्था बिदिसो होनबाय, बायदिसिनासो बुंबाय। खोनासं, नों रायजो जायोना, रायजो जा। जेबो बुङा आं नोंसोर सानैनि रायजो जानायखौ। नाथाय खोनासं, माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंखौ मालाबाबो फन दा खालाम। आरो आंनि न'खराव जायगाबो गैला। थेंक इउ। आरो आंखौबो फन दा खालाम नोंसोर। जागोन दे। नोंनि थाखाय एमाव राजाया गासिबो जाजोब्बायबा अब्ला एमाव राजानि आखायाव नोंखौ गथायना होलांनोसै आं। नाथाय खोनासं, बे खोथाखौ गोसोआव लाखि। नोंहा जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनो मालाबाबो फन दा हर आरो आंनि न'खराव मालाबाबो आगान दाहो। जागोन दे। आरो माबा, दिनैनो बेनो आंनि जोबथा नोंखौ बुंनाया। बेनिफ्राय नों मा खालामो खालाम, जेबो फाजाया आंहा। नोंसोरनि संसार जानाया मा जायो मा जाया आं बेफोरखौ थाल लालाबो। आरो माबा मोनसे जाबा मालाबाबो न'आव आगान होनो दाफैखासै। बे खोथाखौ गोसोआव लाखि। फावगालि, नों बिमाखौ दुखु होनाया बिराद गाज्रि जाबाय। बिमाफोरा जेब्लाबो जोंनि मोजांनि थाखायसो जोंखौ बादा होयो। बिमा जाबानो गासैबो खुसिखौ जोंनिखौ बिसोर मिन्थियो बे नङा। एमाव राजा, नोंसोर सानैनि थाखायनो आंनि आइ आरो आफाया थिगसे रायजानांदों। गावबागाव बिमा आरो बिफाखौ मोजाङै बुजायहर। जोंहा आइ आफाया जेबो दाय गैया होननानै। नङाबा आंसो नोंसोरनि संसार जानायखौ हेंथा होबाय थागोन, मिथिबाय? जागोन दे जोंलारि। आं बुंगोन। आइखौ फन खालामनानै बुंहरगोन आरो मादै हाफांखौबो। थाबनो बुंहर। नोंसोरनि थाखायनो आइ आफामोना बेसेबां खस्थ' मोनदों। आरो एमाव राजा, जोंहानि आइयाथ' नोंखौ बिराद अनो आरो अननायनि साजाखौ बिदि होबाय नों। आइखौबो बेबायदि दुखु होनानै फैबाय नोङो। नोंसोर गावबागावनि बिमा बिफाखौ दुखु होबाय था। आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आंनि बिमा बिफाखौ आं मालाबाबो दुखु होआ आरो सोरबा गुबुना होनायखौबो आं लुबैया। बेनिखायनो गावबागाव बिमा बिफाफोरखौ मोजाङै बुंहर आरो नोंनि बिमा बिफाया मोना आंनि आइ आफानाव निमाहा बिहैनांगौ, जेरै बिसोरखौ रायनानै हरदों। खोनाबाय? जागोन दे। एमाव राजा। एन्टनिय', नों मादै हाफांखौ मानो लाबोनांगौलै? आं मादै हाफांखौ लाबोआखै, नाथाय लोगोसो मोनदों लामायाव। आंथ' नोंनि खबरसो लानो फैदों, माबोरै दङ होननानै। दा नुबाय दा, माबोरै दङ, मिथिबाय दा? दे, नोंसोर मोजां थाबानो जाबाय। माबाफोर प्रब्लेम जायोब्ला, माबाफोर उसुबिदा जायोब्ला आंखौ कल खालामबानो जाबाय। आं जेब्लाबो नोंसोरजों दंफायो। जागोन दे। आसा खालामो नोंसोरनि संसार जानाया गोजोन खुसि जागोन। अल दा बेस्ट एमाव राजा। आइखौल' थांनानै बुंहैबानो जाबाय जों मोजाङैनो दं होननानै, दे। जागोन दे। दे अब्लालाय थादो नोंसोरो। ओमफ्राय थाखा फैसानि माबाफोर प्रब्लेम जादों नामा? जेबो जायाखै। माबाफोर प्रब्लेम जायोबा जों दं। दे बिदिबालाय। एमाव राजा, फावगालि, नों आंनि थाखायनो दिनै बिमाजों इसिबां नांलायबाय। माथो खालामनो, आं नोंखौबो गारनो हाया। दिनै आंनि मोजां मोननाय आरो थार गोसो थोनायखौ रैखा खालामनो आं आइजों नांलायनांबाय। दे, माथो खालामबावनो। दा समा गाज्रि, उनाव मोजां सोलिगोन दे। दे, बेफोरखौ सानबाय थानांला। ओंखाम जानोसै दे। आच्छा, थाइबानि लारु। जुवा गेलेनानै नों स्कुटिखौबो दोनबोबाय आरो नोङो ना? जाखिनि फैसा एसे दङमोन बेखौबो नों जुवायाव गारजोब्बाय। मालाबा आंखौबो फानहरदो नोङो, फानहरदो। आंखौ खावना लाबोनानै हाबा जाया गारानो आंखौ बोना
मोनबानो खानो सोरबा सोरबा आरो आंथ' बेसेबांबा खस्थ' खालामनानै नोंजों दंफायो आं गावबो खस्थ' खालामफायो नों मा खालामो जुवा गेलेनानै फैसा गारलायोना मानो बिदि नोङो मानो आं गोरोन्थि मावफ्लांबायलै दावसे देलाय आंखौ निमाहा होदो फिसा फिनला गोरोन्थि मावबा निमाहा होनो हायो खेबसे खेबनैखौ नाथाय नों पापसो मावदों मिथिबाय पाप न'नि सम्पतिफोरखौ सोरबा जुवा गेलेनानै हगारहरो आरो नों मा खालामगोन उनफोराव नोङो न'नि हा हुखौबो फानजोबगोन बाला स्कुटिया जुवायाव थांजादोंना लानानै फैफिन होननानै बुंदोंना जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन आं मोनसेल' नङा माबा मोननै खालामनांगोन नों मिथिबाय एसेबां खस्थ' थाजासेयावबो नों आंखौ गोजोनै दोना सानफा एफा गाज्रिसो जालांनो हमदों आरो जुवा गेलेग्रा जादों नोङो जुवा नों जुदि आखल आखुखौ मोजां सोलोङाबा नों जुदि फैसा थाखा खामायनायाव मोजां खालामाबा गारनानै थागोन आं मिथिबाय गारनानै जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन दिनै नों फैसा थाखा मोजां खामायनानै लाबोआबा न'आवनो गाफैनाङा नोङो बदतमिज दालाय आं मा खालामबावनांगौ जाखो बबेनिफ्राय मा लाबोनानै होफैनो हानो आंबो मानो जुवाखौ गेलेनांगौ जाखो दा आं मा खालामबावनांगौ जाखो अमा राजाखौनो माबा मोनसे बुंहैनांसिगोन बाय गैया बदतमिजा माथो बिदि बेलाय मानो बिदि जाथारखो गोदो मोजां मानसिया दा मानो इसिबां गाज्रि जालांखो बाल आंनि एफा मोजां जाबाय थङालि बाङालि आखलखौ गारना बेहा आरो जुवारुसो जाबाय आरो जुवा गेलेग्रासो जाबाय माबा थिर खेलानो नागालेण्ड थिर माबा शिलं खेल बेफोरबायदि लायै फैसाखौनो गैया खालामजोब्बाय आरो स्कुटिखौबो मानो जुवा गेलेनानै दोनबोनांगौ जाखो बेलाय मानो बिदि जालांखो बालनि रागासो जाबाय आङो बाल हौवाजों रायजो जानो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं बदतमिज जुवारुजों माबायदि गाथोनाव दुगैबोला आंलाय गियानि जागोन माबायदि इसोरखौ सिबिब्ला आंलाय बयजोंबो अनसायजागोन मोना मोनफ्लाङा मोनबाय हिनजाव हनै गारनानैसो खारजाबाय ज्राव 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 मा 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 दाउद दाद बापावै मालाय मा दादागिरि खिन्थिफैदों आंलाय माला दादागिरि खिन्थिफैखो आं मोनाब्लियाव बे जायगायाव जिरायफैखायो नों मिन्थिया नामा मालाय जिरायनाय माथो नुवाखै आं नोंखौ नुलायलायनांगौ नामा मानसि रागालाय मानसियालाय थिग दङना गैगोना गैया नोंलाय मानिथो रागा नोंथ' हाबा जागोदान मानसिया मानि इसिबां रागा बहा हाबा जानाय हिनजावानो खारबाय आंना मोजांसो मानि मोजां हिनजाव लाबा गथ' गथाय खांबा बिराद टेनसन जायो बेनिखायनो हिनजाव लायालासिनो बैजों लाइन मारिलायबाय था आच्छा गावा हिनजाव लागबाय गथ' गथाय खांबाय ओमफ्राय आंनो बेफोरबायदिसो गियान होबाय नों नाङालै आंनो नोंनि गियानखौ नंगौखौसो बुंदों आं हाबा जाखांनानै खर' सुबाव खालामना लास्लाय सिंगोलैनो बिन्दास थाबाय थाब्रा दाबायदियाव नोंनि जायगायाव आं थानाय मोनब्लाना बिन्दास बेरायबाय थासिगौमोनलै आं दाथ' हिनजावा खारबाय मोजांसो मोननांगौब्रा नोङो नोंनि हिनजावा दाबायदियाव खारबा नों मोजां मोनगोन नामाब्रा आंनिखौ दा बुंनांलालै आंना दा बेले बेसेसो जानानै दङ जेथो सेफायनायखौ मिथिखायो दा बे सानखान्थिनिया बेफोरबायदि जानानै दं आंना आच्छा बिराद दुखुआव दं नामा नोङो दङ दिनै एसे दुखुआव बेनिखायनो एसे नैबे जायगायाव फैयो आं बादुला सेन्टाराव गोदो गोदायनि सेंग्रा समनि खोथाफोरखौ गोसोखांनो थाखाय मालाय लाब्रा बड' कार्टुननि सिजन 2 नि सेंग्राफोरासो मालाय बिराद डेन्जार इन्जय खालामलायगासिनो मालाय बिसोरसो इन्टारेस्टथारनो माथो इन्टारेस्ट आरो मालाय अमा राजा नारजि बुदां हाफां दुमफाव मालाय बेसे इन्टारेस्ट जालायगासिनो मालाबा नायनो थांनांसिगोनलै नायनो थां आच्छा नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 खौ नायदोंना नायाखैब्रा नायहैथां मानो होनोब्ला बेवहायसो बिराद धामाका जागासिनो दङ लोगोसे बिनि काहानिफोरा स्टोरि लाइना नैबे सिजन 1 जों बारा गोरोबा माने गोरोबनायखौ होआखै केरेक्टारफोरखौ सोलाय जरा खालामना होनाय जागोन नोंथांमोना बै चेनेलाव जुदि साबस्क्राइब खालामाखै अब्ला खालामहैनानै इन्जय खालामहैबाय था मानो होनोबा नोंथांमोना बैयाव थिगसे मिनिनो मोनबाय थागोन सामफ्रामबो दे होमबालाय आच्छा बारा थाइबानि लारु खर'फोरखौ एसे सुबाव मोनदो लोंहैनोसै नामा बहाबाफोर जायो लोंजायो थौ होमबालाय थौ बापावै रिपर्टार बाबुसो माथो मालै रिपर्टार नोंथां बाथरि मोनाखै नामा दासान्दि आंनि फिसालाया खारनानै दङैना बाथरि होदोब्रा बिराद बुरजा टिआरपि मोनगोन ना नोंसोरो दिनै आंखौ मा होनो होनबाय थालै नोंसोरनो फिननाय होनो हानाय गोहो गैया मा जालायखो नोंहालाय अमा राजा नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नोंदि दाखालि आंनि अफिसाव थांनानै आंनो अफार हैदोंमोन बे अफारखौ आं मानिनो थाखाय राजि मानि थाखाय आंखौ फाव फान्दायनो नङाथ'
इलेक्सन खाथियाव फैगासिनो दङ आरो इलेक्सनाव आंजों लोगो जानानै आंनिनो बिखौ देगार होआथ' आं बिदि मालाबाबो खालामा आं लोगोफोरनि बिखौ मालाबाबो देगार सुवा नोंसो थगायो आच्छा दे जागोन बेफोरो थौ लोंहैनि एसे खर'फोरखौ बोरैबा मोनदों टेनसनफोरानो जाला आंना आंनाबो टेनसन दङलै दानि जुगाव बयबो टेनसनाव थायोलै नुनायावल' गासिखौबो हेपि नुयो नाथाय सिं सिं बयबो टेनसन नोंसोरनिख्रुइ आंनासो बांसिन टेनसन हिनजाव खारजालायनाय मिनिनो मोनादै नोंसोर आंखौ बिदि होननानै हिनजाव खारजादों नालाय खारजादों माथो जाखो मारै हिनजाव खारजालायखोब्रा नोंहालाय ओइ बेफोरखौ रायलायबाय थानांला थौदो लोंहैलाबायनोसै थौदो उपाय गैया बे बाराव अमा राजानि हेफाजाब लायाबा जानाय नङा मोजां खामानि मावनानै जेबो मुलाम्फागोन जायासै बेनिखायनो सेकेन्ड नाम्बारनि खामानिसो मावनो नांसिगोन आंबो जा जायो जागोन सासे बिमा जानानै दिनै आङो बिमानि आनजादाव दिनै आं फेलें जाबाय गावनि फिसाजोखौ आं जेबो गियान होनो रोङासै दिनै आंनि फिसाजोआ उल्था आंनि सिगाङावनो आंखौनो लाजि फोनांलायनो हाग्रा जाबाय आंनि बुंनाय रावफोरा बिनि गोसो गोरबोआव जं बायदिसो सुग्रा जाबाय उन्दैनिफ्रायनो खांनाय बानाया दिनै ओरैनो देहा थांबाय आंनि अननायखौ नुवासै बियो आंनि अननायखौ नुवासै बियो आदै बुजिगोन बियो फावगालिया सानसेबाबो नोंनि खाथियाव फैनानै नोंनावनो निमाहा बिफिनांगोन नों बांद्राय गाबबाय थानांला आदै थौदो न'आव थांनोसै गावनि आंगो मानसिजों बेफोरबायदि बुंजाबा बोरै मोनो बेनि सायाव नोंनि फिसाजोबावसो आदै बांद्राय गाबबाय थानांला गावनो बुजियाखैबा नों मानो गाबबाय थानो आदै देनां खस्थ' मोनबा गावनो नोंनाव निमाहा बिफिनांगोन थौदो आदै न'आव थांनोसै जोंलारि नोंनि बिमा बिफाखौसो आं जि रायफ्लांबाय नुबायना गावनि फिसाजोआनो बेसेबां अख्रा आंनि आइ आफाया दुखु मोननायखायनो आं एमाव राजाखौ लोगो हमनो फैदोंमोन जाहाथे नोंसोरनो खोन्थाहरो होननानै बिसोरनि खारखुमा बोनायाव आइ आफानि जेबो गोरोन्थि गैया होननानै आं दा सानसेनि खाथियाव बोरै मोखां नुजाहैबावनो एफाग्राब रायबाय आं बिसोरखौ सिबायफोरा जेबो होनफिनासै आंखौ गावसोरनि गोरोन्थि साननानैनो एक्सेप्ट खालामना लाबावबाय थाङै थुङै आंनि फिसाजोआनो बिदिबा आं मा होनबावनो जेबो नङा दे जोंहानि आइमोनाबो बुजिखायो आंसो रागा जोंनानै एमाव राजामोनखौ लोगो हमनो फैदोंमोन दा नोंनि बिदि थासारिखौ नुनानै आंबो दुखु मोनफाबाय आनै थौदो आनै न'आव थांनोसै औ थौदो न'आव थौदो माथो खालामबावनो आरो मादै नों गावखौनो दुसिनानै लानाङा बिमा जानानै नों फेलें जाबाय होननानै बिमाफोरा जेब्लाबो फिसानि मोजांखौनो हास्थायखायो आरो 100% फिसानि जानानै जेब्लाबो सानबाय थाखायो नों मालाबाबो गावनि गोसोखौ गुरै दा खालाम मादै औ आनै बांद्राय टेनसन लाबाय थानांला आं मिथिगौ नों जोबोद स्ट्रं नों बायदि स्ट्रं जोंहानि आइयाबो नंबावासो दा नों बेफोरबायदि थासारियाव बांद्राय बेफोरबायदि हेगारसारना होनाङा गासैबो थिग जाजोबगोन मादै थौदो मादै न'आव थांनोसै एन्टनिय नों कारखौ हारसिं सालायदो दे आं मादैनि काराव थांफानोसै जागोन दे नोंसोर सिगां सालाय गारिखौ आं उन थांबाय थागोन जागोन दे एमाव राजा आं आइखौ गोरा रावै गोबां बाथ्रा बुंबाय आं मिथिला एमाव राजा आं मा खालामनो सानखोथाय नोङो जुदि गोसोखौ गाज्रि मोनदोंबा आं नोंसाजों थांफा होननानै बुंखादोंमोन ना नों मानो बिदि बुंबाय थायो नों मोजां मोननायखौ मा ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा नोंखौ गोसो थोयो आङो नोंजोंनो संसार जानो होननानै आं न'खौ गारनानै फैफादों नोंजों फैफादों आं आरो नों बायदिसिना मानो बुङो आंबो नोंखौ गारनानै थानो हायालै फावगालि नाथाय नोंसा आइखौ नुनानैसो बोरैबा मोनदों जुदि नोंसानि आइयाबो फैनानै नोंखौ लानानै थाङोबा आंनिफ्राय गोजान खालामोमोनबा नों मा खालामगौमोन आंबो नोंखौनो सायख'गौमोन आंबो आइजों थांफानाय नङामोन दे बेफोरखौ बाद होदो उनफोराव गासैबो जोंखौ एक्सेप्ट खालामखागोन बेनिखायनो नों दा मोजां उन्दुनानै लादो गाबोन फुङावनो अफिसाव थांदो जागोन ना जागोन दे दाथ' ओंखामाबो खामजोब्बाय आं हटेलनिफ्राय अर्डार खालामबाय दे नों टेनसन लानाङा डिलिभारि बया लाबोगासिनो नों थाथ' दे जागोन दे आयै आंखौ निमाहा होदो आं नोंखौ बायदिसिना बुंफ्लांबाय नाथाय आं एमाव राजाखौबो गारनानै थानो हाया एमाव राजाजों आंनि फिउचारा मा जागोन आं बेखौबो मिथिया नाथाय आं दा एमाव राजाखौ जोबोद मोजां मोनो आयै आं बेखौ गारनानै थानो हानाय नङा आयै हायोबा आंखौ निमाहा होदो आयै थाबैनो गासिबो मोजां जाजोबोबा नोंनि खाथियाव फैफिनगोन आयै आरो आं नोंखौ आंनि डिसिसनानो राइटमोन होननानै आं नोंखौ प्राउड फिल खालामहोगोन नैबे फावगालिया नोंखौ मालाबाबो डिसएपइन्ट खालामा आयै आं नोंखौ मालाबाबो डाउनाव खोख्लैया आंखौ निमाहा होदो दे आयै आंखौ निमाहा होदो दे
खनथला आरो सोमस्रि आं गावनि फिसाजोनि दायखौ नायालासिनो नोंसोरखौसो बुंफ्लांबाय हायोबा आंखौ निमाहा होदो दे बेयावनो निमाहा बिलायनांगौ नामाब्रा आंनि फिसाजो जोंलारियाबो जुदि बिदि जायोमोनब्ला नों जुदि आंनि जोंलारि फिसाखौ थांनायखौ नुदोंब्ला आंबो हमगौमोनब्रा नोंखौ जों बिमाफोरा बेफोरबायदि सेन्सिटिभ जाखायो हापां बेवहाय निमाहा बिलायनांगौ जेबो गोनां खोथा गैया मा बुंबावनो जाय गथ'खौ उन्दैनिफ्रायनो खांबाय बाबाय फेदेरबोबाय एसेबां खस्थ'यै गावनि मोजांनि थाखाय जे एसे एनैखौ बादा होयो दा अमा राजानि फिसालाजों दा गोसोथो होननानै बुंबाय अमा राजाया फिसालाखौ होखारबायनो दा फिसालाया बहाबा खानो नागिरनाया आंनि फिसाजोआबो थांखानो ओंखारबाय अब्लालाय आंलाय माथो बुंबावनांगौ जाखो सुवाद अमा राजायाबो गावनि फिसालाखौलाय मानो होखारनांगौ जाखोब्रा जानो आरो खर'आनो बोरैबासो जालांगासिनो मानसियानो दे हापां बिसोरबो बुजिग्रा गथ'फोरसो हारसिंनो फैफिनगोन दे बिसोर बे बाराव फैबाबो नांफिना माथो आंनो बिसोरखौ जिबायदि खोथा बुंबाय आंनि फिसाजोआ दिनै आंखौ जिबायदि लाजि फोनांनानै हरबाय आंखौ मा जायो जाथों बिफाया ओरैनो बुङाखै बेखौ हेगारनानै हो होननानै नुबाय दा बिफानि खोथा लायालासिनो थांनानै नुहैबाय दा बिनि गुबै आखलखौ दा बायदियाव बिफाया बोजबनानै लाफिनोब्लाबो आंनो नांथाय बेफोरबायदि अहंकारि फिसाजोखौ हाब नाङोबा नांथों बिसोर आंखौ साजा होयोबा होथों थैना थांखांनायनि उनाव नरक फुरियाव मोनहैबा मोनहैथों अब्लाबो आंनि फिसाजो फावगालिखौ आंनो नांफिनला हामा हापां रागाजों बेफोरबायदि दाबुं दिनै आं बिमा जानानै जेनबाय मिथिगौ ना मालाय नोंसोर गावनि फिसाजोखौ मोजाङै गियान होबाय मालाय बुजियोबो जोंना गियान होनायावबो मालाय मा खालामखो दिनै बेनिखायनो आङो जेबो सानलां गावनि फारसेल' साननोसै आं हापां रागाजों नों बायदिसिना बुंफ्लांगासिनो रागाया जोंगाबासो नों मोजां बुजिफिनगोन नों मा बुंफ्लांगो रागाजोंनो दे जेबो नंला आं थांनोसै नोंसोर थाथ'दो हायोबा आंखौ निमाहाबो होदो हापां बिदि नङालै नों जेबो गोरोन्थि मावाखैब्रा हापां दे आं थांनोसै बेसेरा बोरैबा मोनफालाय लांबायलां आंबोहाय बोरैबा मोनथारबाय जायबाबो गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि थाजानो बायो आंबो बागोन लोगो नोंथांमोन थुदो लाब्रा बड' सिजन 2खौ नायनोबा लाब्रा बड' कार्टुनखौ साबस्क्राइब खालामहैदो माने बै मोनसे चेनेलखौ 100K जाहां जादों बेवहाय नोंथांमोना आंनि केरेक्टारखौ बिराद इन्टारेस्ट नुबावगोन माने मोजांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन बिराद मोजां इन्टारेस्टिं जागासिनो जायफोरा नायाखै नायथां बिराद मोजां कमेडि जागासिनो नोंथांमोना बिराद मिनिनो ओंखारगोन थां नायथां लिंकखौ कमेन्ट सेक्सननि गोजौआव होनाय जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय दे बाय